खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 16 अक्ट'बर 2024 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांनो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ दिनै मोननो हागौ। गोसोआव बोलो बांगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। लाइमोनफोरा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोबां बिथिङावनो जाफुंसारनो हागौ। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। जायखि खामानि मावामानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। बहाबा दावबायोब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ। समाजाव नाथाय मान मोननो हागोन। बयजोंबो गोरोबनो नाथाय गोब्राब जानोबो हागौ। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। अब्लाबो नाथाय गोसोआव दरसि दरसि साननायबो फैनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना
मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अननानै फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानांनो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ बहाबा हान्थियोब्ला लामा सामायाव दिनै सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनोलाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ गोदान थांखि लानो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय मोजां हेफाजाब मोननोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोसोखौ खस्थ' होनोबो हागौ माबा नङा माबा मोनसे गाज्रि खौरांबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोबां बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ उसुखुथु खालामबाय थानोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ
गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। पजिटिभ साननाय फैगोन। गोसोआव बोलो बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।